Hello, hello everyone. मा ओंख्रि जाखो ब्र? जाथ'वाखै ब्र. HP ब्लग आइडि हरदे ब्र. जागोन ब्र जागोन दा हरना दोनगोन आं. नोंबो हरफिनबानो जाबाय. आंहाबो जायाखै एफा गोलाव रायलाय खय मिनिट 6 मिनिट. वाट्सएप नाम्बार हरदे ब्र. जागोन ब्र. हेमान्ति हेलौ गुड मर्निं हेलौ हेलौ गुड मर्निं. राधे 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 राधे. मेरे एलबी आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. लाइक डान थेंक यू लाइक. HP blog Hemanti up support please. Blue. Hello hello Hemanti. एथ' गोबाव नांगौ 6 मिनिटआनो आरो ओरैनो मन खालामना नायबालाय थाब थाब जानाय मोनो. ससे ससे नायबा दाजाबबा जि गोलाव मोनबाय. दासो दै होनो नागिरदों हनै. बेयाव मिउजिक होजाबावो. गैला हेलो माबा हेलो थाबथाबाय एभ्रिवान. मेरे एलबी के आने के बाद क्लासाव होदो. बेयाव क्लासाव ए थांबाय. माइनास जाबाय सोर सोर दं थांनानै ओमफ्राय फैथ'वाखैनो दां ब्र रावबो ना सोरबा सिखाव मास्टारजों महरै नायखोमानानैसो दं नामा? हेमान्ति आपात HP डान फुल वाश के साथ. HP ब्लॉग आपके खालामफिननो हेमान्ति आपातखौ HP सेभ खालामनानै नोंबो सेरनांगौ. आं जोब्बा राधे राधे. जासिगोनथ' 6 सेकेन्ड बारा जाबा मिलायनाय मोनबाय. बेफ्राव माबा माबि लिरदेरलाबायना होजाजोबो. लिर साम'जों सबायजों ओंख्रि होननानै लिरना होबाबो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. बेयाव थुनांगौ लिरनायाव जय श्री कृष्णा जय श्री कृष्णा. लिरनो बेयाव सेरदो लिरदो. मा लिरनो. फुल वाश हेमान्ति आपात फुल वाश के साथ. कमेन्ट सेट
हेमान्ति आफाद बी on new friend okay please long video please join करें लॉन्ग है आं वीडियो के ओंख्रिनि साथ नामखौ ज्वाइन लिरबाय करने के बोला जाबाय बेयाव थुफिनगोन साम' ओंख्रि संदों लोगोफोर होदेरा आरो जारि दं जारि SLB and B support please bro SLB support जाबाय जाया होनदों आंबो संदों लोगोफोर सभी को दोस्त बन जाओ क्या बोले ओके उठदो बेखौ एसे फुवारदो बेखौ मानि जाखो मुला फिथाइ गैया कालार होनो नागिरदोंमोन कालारा माथो कालारखौनो नुआ साबसिन नुदों थांदों राधे राधे कमेंट करते रहो सबायजों जारि संदों लोगोफोर बेखौ बै फार्स्टनिफ्रायनो होजायो होनो बेखौ फोलाव जायो ओरैहाय बोयै बोयै फोलाव बैथिं जायो दोनानै हरलायनो बेलेग जाबाय बे गोमोखौ दां थाव नांसै Come guys HP ब्लो ने बुलाया न्यू है तो ज्वाइन कर दो खालामो बेबो खालाय फार्स्टनिफ्राय होजायो जोबखाबायना नै जोबनायसिम सौबाय बांद्रायबायदां बिथिंबो बोलांजायो ओरैनो फार्स्टसिम इस बसुमतारी सौफैनो हाबाय हेलो ब्रादार लाइक डान थेंक इउ इस बसुमतारी लाइक होनायनि थाखाय मा खालामदों इस बसुमतारी मिस्थ्रिफोरजों न' बानायफालायबाय नामा
बुंनो हायासै आं बे समावबो आं नोंखौ मोजां मोनो। सल' खननाय ओइस बसुमतारी मिस्ट्रि न' लुदों आं मावथ'वाखै अ ब्लु हो ब्र' होनि ब्र' माखौ ब्लु होयो माखौ मा होनो मिन्थियाना आङो। आस्थिनो रोंलाङोब्रा। दहाय माबा आइडि नाम्बार लायाबा माखौ होनदों? आइडि नाम्बारा जाहैबाय सापर आइडि खालामनांग्रा। आंबा रोङामोन थादाव थादावसो रोंलांदों। दाबो जोबा माबा फैफाफिनबाय थायो आया। जायाखैरा सबमिट जायाखै। ओइस बसुमतारी ब्र' नों बहानि? मेलानिलै ब्र' ओरै साहा नोंसिनिथिंजाय साहानि। एस एल बि दा चेक एन्ड रिटार्न एस एल बि चला गया क्या? ओइस बसुमतारी सोर सोर दं ब्र'? न'आव जोंहा साब्रै दं। फादार आं वाइफ डटार। हेमान्थि हेलौ हेलौ। ओइस बसुमतारी खैला मैला ना मा बुंदों? औ खैला मैला ब्र' खैला मैलानि साहा दावखोबावनांगौ गामिखौ थाइगिर दन्दर होनो। हेमान्थि गेम अभार इउटुब प्लास जाबायमोन नै बोफिनबाय आं बुंहैबाय आं। एस एल ओइस पि ब्लक फ्रेन्ड चेक सेभ खालामनो ओहो एसे दंबावो ससे। बहाय ससे दंबावो? बिसोर जायाखै दा? दिनै जाजोब्बायब्रा इसोर जाजोब्बाय फैखाबाय। ओमफ्राय दहायनियाव सेभ खालामनांगौ थुनायाबो। अपनि ब्र' हाय हेलौ हेलौ। हायेन ब्र' सेभ हेलौ खालामदो हायेन ब्र'। सेभ खालाम। आं नुवासै दहायनिखौ। नैबेयाव सेभ खालामनांगौ ओमफ्राय ओइस डि सयस' नैबेयाव सेभआव होदो सेभ जाबाय इयो। कैसे हो दोस्त लोग? बेथ' गोबाव लागोनलै सेभ खालामनो। औ सिन्था आगारनायासो दा गोबाव जागोन खालाम थेंक इउ हायेन ब्र'। रिसा ब्रह्मा मा मिनिलाबायखो रिसा? ओइस बसुमतारी खाथिसो जायो माथो ब्र' जोंनिजों। अ खाथि जायो बारा गोजान जायाथ'। रिसा मा खबर मोजां मोजां नोंहालाय मा खबर रिसा? इमानथि रेबकस उपानि ब्र' जि
खावलाय खारजोबनांगौ दा हमलायनानै मा नायहरलायखो उपानि ब्र' ना खारनाङा खारजोबनांगौ नोंसिनि जाफैबा गाव हारसिंनो सेभ जाखायो थाबोथोंसैलै होनबालाय जाबोथोंसै हेपि हेपि आइ एम हेपि हाय एन्ड ब्र' टु मबाइल अनलाइन थेंक इउ भेरि माच हाय एन्ड ब्र' रिसा अन हेमान्ति आखाइ खब्बाय रिसा बुंनो हायासै बे समावबो गोमबोर सिं हेल' ब्र' हेल' गोमबोर सिं लाइक होदो अके हायेन ब्र' आंबो 12 सिमल' होखागोन ओइस बसुमतारी होगोन 12 निफ्राय एल बि औ हायेन ब्र' ओइस बसुमतारी होगोन 12 निफ्राय लागौ लाइक कमेन्ट गोमबोर सिं लाइक थेंक इउ गोमबोर सिं लाइक होनायनि थाखाय आयौ उपानि ब्र' दासो लाइक दान गुड मर्निं लाइक ओइस बसुमतारी बिउटिफुल लाइक दान दे थेंक इउ हायेन ब्र' राधे हेमान्ति आपका फ्रेंड कमेंट चेक हेमान्ति कमेंट चेक टू मोबाइल ऑनलाइन प्रिजु ओके उपानि ब्रो एस एम मुसाहारि लाइक डान एस एम राधे गुड मर्निं ऑल फ्रेंड हेमांति आपका 5 गिफ्ट दे रहा है रमा दैमारि हेल' रमा दैमारि लाइक होआखैबा लाइक होदो ब्लु नांगौ नामा रमा दैमारि अके थेंक्स गुड मर्निं एम एस मुसाहारि रिसा थांबाय नामा फैया थांखो ना माखो आपको 5 गिफ्ट देता हूँ अभी थैंक यू हायेन बाहाय रमा दैमारि गुड मर्निं रमा दैमारि गोमबोर सिं अन थेंक इउ गोमबोर सिं अन थानायनि थाखाय रमा दैमारि अन थेंक इउ रमा दैमारि इस बसुमतारी हेल' इस बसुमतारी नो टेंशन एमआरडी अन एमआरडी लाइक डान हगारदो
हगार राधे राधे बसुमतारी बारदे आब' खुलुमबाय खुलुमहरबाय एमारदि हेल' हेल' उफानि आब' सना खुलुमबाय उफानि ब्र' माखौ मिनिखो हाथायलोमोनलाय एमारदि गेम अभार ओइस बसुमतारी हाय नादा खुलुमबाय नमस्ते नमस्ते सभी को मेरे तरफ से हेमंती जी राधे राधे ओम नमः शिवाय माबा नंदों इउटुबाव बेखौ मानानै हेलौ दाननानै दाननोसै ओइस बसुमतारी औ थुबाव नाइस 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 भइसआ माबायदि जादों लोगोफोर बेयाव खिथाहरलाय स्टुडिअ बयासो बेलाय नैबिसो नै 11 ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हेल' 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 बिउटिफुल बिउटिफुल ओमफ्राय बुथुनांगौ गांसे जाबाय नै आलु नैबेयाव होदो क्लासाव नैबे आपल'डआव होदो नैबेखौ होदो जासिगोन बुरबुलि गुड मर्निं आदा गुड मर्निं बुरबुलि लाइक होआखैबा लाइक होदो मा ओंख्रिमोन बेखौ बै लिरखानाया जाया आलदा लिरबावदोरा गुड मर्निं नमस्ते नमस्ते रोमा दैमारि नमस्ते ओइस बसुमतारी बुरबुलि आब' सना बोरै दं रोमा दैमारि अनदे नाइस आंनिजों सेम जादों ब्र ओइस बसुमतारी सेम जाथारोनो जोंना बयसा सानैजों एमारडि ब्र'आ बुंबाय थायो बे गासैखौबो दानजोब लेथ्रा थालांखायो ओंखायनो बायो बुरबुलि नार्जारि एमारडि आब' खुलुमबाय जाबाय साम'जों जारि ओंख्रि आया संदों बुरबुलि नार्जारि हाय ओइस आगै मोजांथ' मोजां जाखानांगौ बयनाबो गाज्रियाव थानो नाङा एमारडि अफिसियेल ओइस बसुमतारीनि बादि सेम सेम बइस अबाव थुयो एबार फुल होबाय आं नेक्स्ट आपल'ड जाबाय थांगासिनो हाइन ब्र गुड उपानि ब्र राधे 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 बुरबुलि नार्जारि मा खालामदों गिदिराव ओइस सोना आगै दोनबायलां ओइस ब्र'आ मिस्थ्रिफोरजोंसो दं नामा लुगासिनो बिसिना हेमान्ति आका थ्रि गिफ्ट दान
हेमंती चला गया क्या? Thank you. On. Hemanti game over. Burule hayan ada mak khobor. Hello. Facebook Sumutari. Like. On. Thank you. On थानायनि थाखाय. MRD on. Hayan bro. Hi Burbuli. MRD on. हायेन ब्र खबर मोजां बुलि खबरा माबायदि बुरबुलि नै हायेन ब्रआ सोंदों नोंखौ राधे ओइस बसुमतारी ब्र मिस्ट्रिफोर न' लुनायखौ नायदों आब' मोजां नाय ओइस बसुमतारी नङाबा जानला मोनला बानायना गालांगोन ओम नमः शिवाय मानति थेंक इउ MRD bro on हेमंती राधे ओइस बसुमतारी गुड हेमंती हर महादेव ओइस बसुमतारी ओके हेमंती जय भोलेनाथ SM मस थानायनि थाखाय ओइस बसुमतारी नाइस हायेन ब्र बुरबुलि थांबाय नामा जानो बुरबुलिया थांखोना माखो MRD ब्रो on SM आपको ज्वाइन कर रही हूँ SM चला गया क्या मतारी भेरि नाइस बुरबुलि नार्जारि थाङाखै दं अप्पानि ब्र ओइस बसुमतारी बैसागु सफैथारसिगौ बैसागु गुड अप्पानि ब्र नाइस मेगन खोबते माखौ नायहरदों हेलौ हायेन ब्र अप्पानि कमेन्ट करुप लोगोफोर बिफोर होगोनसो ने कमेन्ट हराबा ओइस बसुमतारी ब्र कमेन्ट MRD ब्रो नमस्ते सबैको नमस्ते हा फनी ब्रो MRD ब्रो हेलौ दङ ओइस गुड मर्निं अल खुलुमबाय गुड मर्निं गासैनिसिमबो आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय आंनि LB आव थानायनि थाखाय उप्पानि गुड मर्निं गुड ओइस ब्र खबाइ जेखाय ना गुरहैनोसै नामा ओइस ब्र MRD ब्र हेलौ हायेन ब्रो फॉर गिव दान शेख हेमंती आपका प्रदान हो गया MRD
नाफाम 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 मोनामदों आगै नोंनि ओंख्रि संनाया। गाइस ब्र' हाजो हाला हाजो हाला हाजो हाला। ओइ आजा गियानसा बेयाव फै बेयाव। बुरबुली आगै हेमान्ति आपका कमेंट चेक एंड बैक। हेमान्ति कमेंट चेक। SLNB कहाँ गया हायन वीडियो फ्रेंड कमेंट चेक एंड रुइट की RITWN कीप SM बसुमतारी मुसाहारि हेमान्ति साबधान हेमान्ति SM ने साबदिया रिटार्न बैक बुरबुली आगै थैंक यू सो मच डोंट वरी हायन ब्रो राधे राधे ओइस ब्र' दैमा दैसामोन नामा दैमा दैसाया सैमा दैसा दैमा दैसा MRD ब्र' अन उप्पानि देग' नायथारबाय मेगनबो फांथेयो नायोबो माथो नोंलाय उप्पानि ब्र' SLNB join and comment this community SLNB and bro hi and bro मा खबर बुरबुली मा खबर उप्पानि ब्र' बुरबुलि सना मा ओंख्रि जाखोनो बुरबुलि आगै खिथाहरद' ओइस ब्र' ना बेदर न्यू काम 60 आईडी हाइन ब्रो बुलाया किसके पास 60 आईडी ज्वाइन हो जाओ बुरबुलि मोजांथ' आदा हायेन मोजां जाखानांगौ हायेन ब्रो हेलो हेमान्ति बुरबुली आपको ज्वाइन कर रही हूँ बुरबुली नोंजों जয়েन जाबायनो हेमान्तिया बेक खालामफिनलायबानो जाबाय ओइस ब्र' नारजि अमा आं जानो हाया गोखाथार बेदरखौनो सुलायनानैसो जायो आं नारजिनिखौ MRD ब्र' हाय काम बेक टू बेक सभी को फ्रेंड हो जाओ बुरबुलि आगै ओंख्रि संथ'वाखैनो उप्पानि मा ओंख्रि संगोन खिथाहरदो बुरबुलि आगै ओइस ब्र' मा सैमा दैसामोन दैमा दैसामोन खोमा ओइस ब्र' मा हायेन ब्र' दैमा दैसा लिरदोंमोन उप्पानि ब्र' गुड भेरि गुड भेरि गुड देरहासार बान्था ट्रफी
Oppani bro, ha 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 ha. MRD bro, hello hello. Bro on. And bro, MRD join 50k 50 chat. MRD and 50k ID 50k. Guys bro, hai nada sorry. जाखायो इस ब्रो मिस्टेक जाखायो बिदिनो जेबो अरजाया डोन्ट वरी बुरबुली आगे एमएनटी आपको कनेक्ट करो इस ब्रो गुड एमआरडी ब्रो come bro इस ब्रो beautiful and bro yes निफोस क्लाइमेट हाब्लानो पार्टी होगोन उपानि एमआरडी बुरबुलि ओइस ब्रो आंनोलाय हाइन ब्रो पार्टिया वाइटि निफोस क्लाइमेट हाब्बानो पार्टी होगोन मजा होख्लायनांगौ ओइस ब्रो पार्टीखौ बुरबुलि आगै hello like down by the way you can see the attention मा जाखो attention file is mess in PDF format on hi bro hello is bro nice Oppani bro राधे बुरबुलि आगै अमा फाजा मैथा बांगाल फाजा जे नार्जारिखौ रागा जोंहोदों सोरबा हायोबा बे गुड मर्निं I am good morning time to explain new way of learning and smart way of learning जे नार्जारिखौलाय सोर रागा फोजोंलायखो नाइस उप्पानि नाइस उप्पानि राधे बुरबुलि थें हेमान्ति इसोरलाय हेमानि नङा उप्पानि ब्रो नाइस बुरबुलि आगै नारजि अमा फेभरेट बर'नि ओंख्रि नारजि अमा अनला दाउ नाफाम बाथोन ब्रो आंनोबो बुरबुलि फाथायहरदो अनलाइनाव खुरैसे बुरबुलि आगै ओंख्रिया उप्पानि ब्रो राधे ओइस ब्रो हा दै माथि पानि हेमान्ति बुरबुलि दान कमेन्ट चेक बुरबुलि आगै नै हेमान्तिया साब खालामबाय कमेन्ट चेक खालामनानै रिटार्न हरदो ओइस ब्रो लागाव एमआरडी ब्रो हेलो on MRD on आंटी राम जी MRD ब्रो हेलो हेमान्ति हाय हेमान्ति राधे इस ब्रो लाइक
On. Hello. Oइ bro, अनला दाउ. राधे. औ मुदाव हायेन. हायेन ब्र' खामानि दंबा मावबाय था अन दोननानै. MRD नाइस. ईमानदारी से 4-5 लोग से भी मौन कर सकते हैं. आंबो खामानि मावगासिनोमोन. ओइस ब्र' बिरजु ब्र' आं आमथेखा खैला मैलायाव थांबाय थायो. फैबाय थायोना ओइस ब्र'? कन्टेक्ट खालाम मालाबा फैबा. ओके. हाय ब्रो मुझे भी हेल्प करो. हाय ब्रो इस ब्रो ने हेल्प मांगा था आपको. राधे. ओइस बसुमतारी आपका भी होगा. करो प्लीज. खुलुमबाय. ओइस बसुमतारी आपका ग्रुप है ना? ओइस बसुमतारी ग्रुपाव दंना गैया नोङो? ओइस ब्रो MRD दीदी मुझे भी हेल्प करो. हेल्प करो. ओके ओइस बसुमतारी ओके. राधे. बुंनो हायासै बे समावबो आं नोंखौ मोजां मोनो. ओइस बसुमतारी हायेन ब्र' आंना ग्रुप गैया. MRDजों आंजों समान ओंखारदों. प्लिज हेल्प मी ब्रादार. ओइस ब्र' खारखुमाबाय बे. फंबाय हेलौ गुड मर्निं. बिबु फंबाय सफैनो हाबाय. लाइक दान बिबु फंबाय. थेंक इउ. गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बिबि फंबाय लाइक होनायनि थाखाय. उफानि ब्र' नाइस. MRD ब्र' अन. बिबि फंबाय
हेलौ माब्रै नामा आदा? हेलौ माबोरै नामा आदा? ओइस ब्र' अखनब्ला थ्रि एखनब्ला फर मोनो। हायेन ब्र' एल बि मि साइलेन्ट सि बि टु 2030 घन्टा ले सकता है से हाँ ले सकता है तू हायेन ब्र' ओइस बसुमतारी आं मिथिखायो ब्र'। ओइस ब्र' ईमानदारी से रखा हो काम करते रहो। थेंक इउ हायेन ब्र' बिबि ब्लग। अ ह ह बुजियाखैमोनलै बिबि फंबाय। नाङा हालौमारो नामा होनदों। बुजियाखैनोमोन आङो हालौमारो नामा। र' दा माबा फन हरगोन आं बिबि फंबाय। ओइस ब्र हायेन आदा गुबुननि एल बि होदों बिसोर अन थागोन गुबुनाव। हायेन ब्र' आंथ' हारसिं 160 घन्टाबो लायो। तुफान हालौनो लेंहरदों गावसिनाव। हालौहैगोन नामा बिबि फंबाय? ओइस ब्र हायेन आदा अन्नानै आंखौबो मदद खालाम। खाराबि बर' हाय खाराबि हाय हाय हेलौ लाइक होआखैबा लाइक होदो। र' बिबि फंबाय आं एल बि खौ 12थायाव दोनगोन दा 12थानि उनाव फन हरगोन आं हालौहैगोर इसिनाव। रमा दैमारियालाय अबेनिफ्राय थुमफ्ला फैसिनलायखो? अके हायना मानि सापर्ट होगोन? बिबि फंबाय ब्लु होना हो होलाया देन अके कमेन्ट करते रहो। बिबि फंबाय हायेन आदा साम टु इउ आदा सेम टु इउ आदा। रमा दैमारि आं दोनथांखो दोन एमारडिसो टु फन अह ह बावदोंलै मारडि ब्र' नोंनि आइडिखौनो।
Kabir Boro आधा घन्टा थेंक इउ काबिर बर' आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि थाखाय ओइस ब्र' बिउटिफुल एसआर ब्लॉग राभा राम जी एसआर ब्लॉग लाइक दे दो और कमेंट करते रहो उफानि ब्र' आं गंसे मबाइलखौ अन खालामना न'आव गारबोबाय दं मोनसे लाबोबाय गथ'खौ लांफैनो फैबाय उफानि ब्र' एसआर ब्लॉग राभा न्यू फ्रेंड कम जॉइन 3 ID एसआर ब्लॉग ने बुलाया इसकी 3 ID ज्वाइन हो जाओ हाइन ब्रो गुड उफानि ब्रो नाइस काबिर बर' आदुल भिडिअ हाइन ब्रो भेरि गुड एमआरडि अन बिबि फंबाय अन एमआरडि गुड उफानि सिस्टार ओइस ब्रो नाइस हाइन ब्रो एसआर लोग आपका 3 ID मुझे दिए तब नहीं उसी दिन उफानि नाइस ओइस ब्रो लाइक एमआरडि उफानि आंनो बो हर 2 फन एमआरडि ब्रो ने मांगा 2 फन उफानि आयन माने 3 ID से कमेंट किया आपका ऑलरेडी डन एमआरडी ब्रो के आर उफानि ब्रो आंना 2 अन खा एमआरडी ओइस ब्रो बेस बिबि ब्लॉग अन बिबि फंबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय हाइन ब्रो एसआर ब्लॉग न्यू वीडियो पे कमेंट कर डन सेंस मी आपको इवनिंग में आराम से 10 ID गिफ्ट दूंगा ऐसा 10 ID दूंगा हाइन ब्रो ने आपको
Super duper super duper.
Sakit.
ओइ हेना हेना मानो अखलाव थाङाखै नों मानो अखलाव ओइ खामसालियाव दंहैयो नै हेना मा ओंख्रि जाखोलै बुंनो हायासै बे समावबो आं नोंखौ
अयथासार मानसि जादों नामा मबाइलखौनो नायाखै आं दासान्दि खामानि होगौमोन माथो थांबा निउससो जायो ससे ससेनो बुद्धि दं बुद्धि दं बिसोरो अयथासार मैयानि दिनाव जाय जेखौ फोसावदों बे नंगौैखौ जाजोब्बाय ओरैनो बुंनायल' नङा आखाइयाव थानाय मावनो आखाइयाव लानाय खामानि मावखांनाय दुनियानि भाषा ओमफ्राय देन्जार भाषाफोरनि जै बे बायबाथाय नाया माबा ज' ज' थांगोनलाय बिसोरो ओरैबा ओरै देनजार बुद्दिखा बिसोरो सोलिनो हायालै जाय सरखार जादों बियो माथो थाब थाब बायनाय नङा अखालिबो कंग्रेसखौ एसे गोबावै सालायनो बाबासो बायखायोरा सरखार खालामनो बाबासो बायखायो औ बाबासो बायहैखायो बर'आ सिफायनो हाया बर'आ माबायाबाबोथ' दस्रा गुबुन हारियानो होखायो नालाय थांबाय थाखागोन ना गले गल गले गल बर'आल'सो गावजों गाव गाज्रिनि थाखाय हा हराखैमोन
बोरैबा माबाजोंसो थांदों नामाथाय आं जानजियाव सेबना लाबाय थादोंमोन मा खालामदों ओमफ्राय दिनै माने एफा गिबिलै दिनै माने एफा थाब अखा हादों बुरजा जोंनियाव गैया माथो फ्रि फ्रिल' मोनायाव ओरैनो थ'थ' थाथाल' होनदोंमोन मा ओंख्रि संदों बेबा आंलाय बुरजासो हासिगोन सानदोंमोन ओइ ओरैनो न' खाथियावसो ओरैनो नानि जायगायाव बेरायहैलाबायदों दुगैखांनानै ए नाजों मोजां ए नै चिराङा हनै चिराङा खाथियाव थांनो नागिरबाय चिराङा ओइ नै चिराङाव उदालगुरियाव थांनो ओंखारबाय बे गानानै चिरां भुटानाव थांनो दे भुटानाव बारा माबाना बिदिखौ मोननाय बुस्थुआ ओरैनो लस जाजोबो ना संग्राफोरखौ बारा माबा खालामनाङालै बोरैबा जानजियाव लानाया साइकेल सालायनायसो थांनाय जादों केरेलावसो सालायनाय जादोंना बे गाहाय सिटाव गाखोबाय दानिया हामालै माखौ खैला मैला गावआव खैला मैला गावआव आयुष्मानफ्राबो खामानि होगोन माथो मैया बुंनाय बायदिबा माथो सोरबा सोरबा ओरै खोलाथिंजायनिया खिथादों खोलाहानिनो बै हाथिमारायावनो खोन्थादों दाख्लै दिलारा फ्रि मोननाय मोदोम गबाय माबाया बेमारि जानाया केन्सार अपारेसन जादोंमोन 7,000 ना 6,000 होनांदों आंहा 5 लाखसिम माबादोंना मैया खेला होदों माथो लेबार कार्डआबो खामानि होयो लेबार कार्डनिया फैसा हाबबाय थानाय खिथायो दा फैसा मोना आरो माने बेमाराव बेसेबां थांदों बेखौल'सो डक्टरा मानांगौ सोरबा सोरबा बानायख'वाखैनो दाख्लै मुलिया होनाखै मा लाबसिन मोनजाबालाय बेमारानो गावनि बेमाराव ग्रोब ग्रोब मुलियानो जि दाम गोसा गोसा रेहायजोंसो जाहैबाय 1000 गाहाम दानो
रेसन कार्ड बेबो जाजोबगोनलै जेनेबा बानायनांगौ गैया माथो बुथिगारानो नाख्रांसै बेमोथोरनि गादानो मा मोनगोन मा मोनगोन मा मोनाल' बानायखायो दा ओरैनो गावजों गाव हारसाफोरबाबो बर'फोरबाबो रायलायखादों माने थाब फैयासैना बिसोरनो मोजां जासिगोन बिसोर मोजां जासिगोन बे बुंनो बखिनो ओंखायनो बिदि फैगोन होननानै नेहोबाय थानाय मानाय बेफोरखौ लेंनानै लांनानै बिदि खालामदों मादों इजि थारसैदि बिसोरनो होनबाय थाखानायखा थाब माबा जाबोयियावनो गावजों गाव बुंलायलायबाय थाखानाय बिसोरनो साबसिनसो जासिगोन होनना थगायनानै लेंलांदों मादों नेबाय थादों होननो बिराद मोजां जासिगोन बिसोरनो होननानै दानि फैसा बेकार गारिया आगोलनि बायदि नंला जाहैबाय खामानियावल'सो गारनाय आरो जायफोर देवानि बिसोर मोनजालाबायोमोन दा मोनजालाना ओइ हेना दा फेगोनलै नोङो फेगोन खर' ओरै गिदिंना फोद्दा थागोन बे ओइ आखाइखौ जाबावदोंसो मुलि दानो हामा ओइ एम्फौ बायदि लोंलागोनबो बै एम्फौआ आखाइ सुयै आखाइ साबोनजों मा बुस्थु गोदान समान फैनो हागौ जायगा गैलालाय गोदानफोरनाबो सोसननायनि लिरनो मोनजोबनायानो बेयावनो ज' फैफासिगोन बे गोदान मोनबानो बे सौफैनाया बिदि जासिगोन मादै होननानै फैयाखै सोसनदों बेखौनो फन हरदोंमोन नामा होनना सोंहरदों जायगा खाथि जाबाय माथो हेरेंगे सिंखावरि जोलासो होनदों सोरखौ दा माबायाव हाबनाया बेसेबां हाबनाया बेखौबो आरो फिसाजो बायनो मोनदों होनना होलायबाय कास्टमनि कास्टम नङा कास्टमखौ उन्दैयावनो सोरनिबा बायनो हगारबा हायो जोङो जोंनाव दङ होनना होबाय दा फेरेंगाया गणेश कसारिनि बायनो आरो दा जालायबाय माबाखौनो जेनेबा सिंखावरि जोला आरो दा जालायबाय गले गले बायदों
Beautiful, beautiful.
साइलेन नार्जारि अफिसियेल हेलौ हेलौ साइलेन नार्जारि साइलेन नार्जारि ओइस ब्र फानि आब' दा मोनायाव आइदि हरगोन आं एसे दं आंनाबो दे हेफाजाब होलायनांगौ बिदिनो ओइस ब्र रेडि जादो एलबि होनो राधा कृष्ण राधे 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 I love you बुंस'ना अनदरनिफ्राय I love you बुंस'ना अनदरनिफ्राय गोदै रावै गुड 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 आया सोला गैया आयौ आयौ बिबुति जामायजो हेलौ सना लाइक दान दासो नोंहा थुमफ्ला नै दोनलायलांनोसै एलबि खौनो बाहाय लेट जाबाय मानोथो लेट जानांगौ नोंलाय ओइस ब्र आब' बाबु सना खुलुमबाय खुलुमबाय ओइस ब्र रेडि जादो एलबि होनो बिबुति जामायजो मा ओंख्रि जानानै फैखो ना जाथ'वाखै
दालि पथल भाजासो बियाय सना गोथाव गोथाव। गेजेरावनो उपानि सना। बिबुथि जामायजो अन अन। बिबुथि जामायजो नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो बियाय सना? जाथ'वाखैनो आङो। लेट जाबायना नोङो जामायजो एल बि आव फैनाया। ओइस बसुमतारिनाव थांनोसै दाना ज'नो।